सामब्राम गुफुर गैयाबाथाय ओंख्रिफोरखौनो थावनायखौनो मोनलायलाङा आंहा। आंबो मोजां मोना आरो ना बेदरावथ' सामब्राम गुफुर गैयाबानो गोथावखौनो मोनजाथारा ना मादै? औ रानि। हा बाबुनालाय खामानियालाय दाबो जोबखोना जोबदिया? जानो? ए बेखौनो नोंखौसो रायलायगासिनोमोन। औ आयै, आं दखानाव दसे थांना फैनो आयै। दखानावलाय मा लायनो आबा? आं ओरैनो दसे थांनो आयै। दे आबा, नैबे नानि उन्दैखौबो लांफाबानो जायोमोन ना? नानि, आंजों दखानाव थांफानो? रानि, थांफा आदाजों। थां रानि थां, आदाजों दसे मेथाइ जानानै फै। आगै, नों दखानाव थांफानो नामा? औ आब'। दे आगै, थांना फै। रानि, नानि उन्दैखौ न'आव लाबोनानै मोजाङानो खालामबाय नों नानि। नङाबा गथ' मानसि फारसेथिं दा बिमा बिफा गैला, मा जागोन मा मागोन बोरैबा सानोबा गोसोखौनो दरसिसो मोनलायलाङो। मा जानो नों नानि? आदा, नों जेखौ बायनानै होगोन आं बेखौनो जागोन। जायखियाबानो जागोन आदा। र' होमबा। दे जादो बयबो। जाब जुबसो जालायलांबायहाय ओंख्रिफ्राबो। जेबो नङा मादै, आगै जाद'। नानि, ओंख्रियाबो जानला मानलासो जाबाय नानि। जेबो नङा आदा। दे जादो, दा उनाव जाखांबा रायलायबाय थानो हागोन दे। औ आयै। नानि, ओंख्रिफोर नांगौबा बिना जादे। लाजिनाङा दे, जोंनाव रावबो गैखाया दा, बिला बायनानै जा। आयै, मा जाखो आबा? आयै, आं एमएखौ लायनोसै नामा आयै? मा होनखो नों आबा? एमएखौ लायनो? औ आयै, नोंसो मा होनो? आबा, आंथ' लायजानोसो लुगैखाबायमोन। नोंजों रायलायनोसो नंनानै दंमोन आङो। आबा, आंनि बिहामजोखौ थाबैनो लानानै फैदो। एमि, एमि, एमि रेडि जाबायना? हा? Oh my God! एमि, आयु! दाबो रेडिखौनो जायाखै माथो? आया, मानो दाबो रेडि जायाखै नोङो ओमफ्राय? आब', आं... एमि, आलासियानो फैलायलांसिगोन माथो? आब', आं माखौ गाननांगौथाय? हे भगबान!
दासिमबो माखौ गाननोसो जानानै दङ। आलासिया फन हरगासिनो दहायनिफ्रायनो फैलाय लांसिगोन। दे जायखिया गानलाबाय। ओमफ्राय बर'सा हरनायालाय मा जाखो? आब' माबोरै जिखोथाय? दख'नायानो जिबाय। मा? दख'नाया जिबाय? नाथाय माबोरै? आं मिथिया आब'। जेबो नङा दे, बेलेगखौ गानबानो जाबाय आरो। दालाय जिबायबालाय माबोरैथो गानबावनो? दे जायखिया गानदो आरो। आलासियाबो फैनो बांद्राय टाइम गैला आरो मेरला दख'ना गाना। जायखिया गानदो दे, माथो खालामबावनो आरो। दे आं रेडि खालामहैनो माबा माबि। दे नों ओंखारना थादोल' जायखिया। बर'साया आंनो एसेबां मोजां हरदोंमोन, माबोरै जिखो दे? नों जोंनाव? नोंखौलाय सोर लिंहरलायखो? आं नोंखौ गोसोखांना फैदों। मा होनखो नों? जेखौ खोनादों बेखौनो होनदों। सोर लिंहरलायखो नोंखौलाय? मोद्ला? बुंबायना आं नोंखौ गोसोखांना फैदों। उप्स। नोंनि बे आंखौ नायनाय। मालाय नोंना बिनानाव आंबा हाबा जानोसै। नोंबो हाबा जादो आंजों। नोंजों आरो हाबा जानो? आं बुहुमाव नोंनो जोबथा हौवाबाबो हाबा जाया आं नोंजों। बा एटिटिउडआबो। नोंजों रायलायबाय थानो सम गैला आंहा। नंगौ नामा? बाय। इमि जादोंना जायाखै? बेखौथ' आं आंना बेबायदि खालामनो एकदमबारे गोसोआनो गैखायामोन। I am really sorry. एबारसो फैसिगोन दा मजाया। नाथाय माबोरै गानजाखो बेलाय? आब' मोजां नुदोंना? औ, नाथाय नोंथ' बुंदोंमोन माथो गानजाला होननानै। बिदिबा माबोरै गानखो नों? औ गानजालामोन, नाथाय आं मिथिगौ ना मा खालामदों आब'? मा खालामदों? आंना मेसिनाव सुब्रबबाय आङो। गुड आइडिया। एसेबां स्मार्ट, आंनि साननायनिफ्रायबो बांसिन स्मार्ट माथो। मोजां जाबाय दे बिदिबा। आलासियाबो सफैसिगोन होनदों। दे होमबा आं खेमसे फन हरफिनबावनि। थाथ'। आब' नोंखौ ना दिनै जि मोजां नुखादों। नंगौना आगै? नाथाय आब' नोंथ' आंखौ गारनानै थांसिगोन ना? सोर बुङा आगै? आं नोंखौ गारनानै थांगोन होननानै सोर बुङा? आब' जुरियाबो बुंदों। आंथ' इमि रानिखौ सिगांनिफ्रायनो बिराद मोजां मोनखायोमोन। आरो दा आंनि न'आव बिहामजो जानानै फैसिगोन। गथ'फोरा गावजों गाव
फसायखायोबा आंहाथ' आरो जेबो बुंनांगौ गैया। दे बिदिबा नोंसोर रायलायथ' आं साहा जगार खालामैनि। देहाय थां। आं फंसे खोथा बुंनो सानदोंमोन। मा खोथामोनहाय? दे रानि बुं। आंजों लोगोसे आगै रोमैखौ लांफागोन। मा होनखो नोंहाय? औ आफा। नाथाय आइ, बेयो माबोरै जानो हानांगौ? नाङा दे, जोंनावनो थाथों नानिया। नाङा आफा, आं लांफागोन आगैखौ। आगैनि बिबानखौ आंसो लाखादोंमोन। बरसा आरो मादै आंखौ गाज्रि दामोन। नोंनि गोसो एमि आइ। आंहाबो जेबो उसुबिदा गैया नानि। नानि उन्दैखौ लाबोबाबो आं जेबो मोना। बांद्राय गोबाव गैला, साननैसोल' नेथ'बावदो। आरो आं खिन्थागोन माब्ला मा खालामनांगौ। आं दा दसे उनाव कल खालामफिनगोन। ओइ गथ', मा? दरजा खनायाव बेबायदि थानानै आंनि खोथा खोनासंदोंमोन नामा? भेरि बेड। मालायनि खोथाखौ बेबायदि खना खना थानानै खोनासंनाया भेरि बेड। गोख्रै थां बेनिफ्राय। गथ'आ आंनि खोथाखौ खोनाजोब्बायसो नामा? बुजियोबा बुजिथों, मिथियोबा मिथिथों, आंनि लांदां बिखानि नों आयराखि जागोन।